रबिबारनि सुटिया माबे समनिफ्राय जानाय? ए 1843, बि 1847, सि 1849, डि 1834। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन ए 1843। माउन्ट एभारेस्टनि गोजौथिया बेसेबां? ए 8605 मिटार, बि 8802 मिटार, सि 8107 मिटार, डि 8849 मिटार। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन डि 8849 मिटार। भारतनिफ्राय आलादा जाग्रोनाय हादरा मा? ए बांलादेश, बि भुटान, सि आफगानिस्तान, डि पाकिस्तान। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन सि आफगानिस्तान। मा हादराव इन्टारनेट सालायनाया आयेन बेरेखा? ए फिजी, बि म्यानमार, सि फिनलेन्ड, डि इन्ड'नेसिया। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन बि म्यानमार। उखैनाय समाव मा जिबआ गावनि देहाखौनो जायो? ए एन्जर, बि मावजि, सि माइनाव, डि खांखमा। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन ए एन्जर। मानसिनि मेगन थाइसेयाव बेसेबां अजन थायो? ए 2 ग्राम, बि 5 ग्राम, सि 6 ग्राम, डि 8 ग्राम। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन डि 8 ग्राम। मा जिबआ गावनि थैगोनखौ मोनथिग्रोयो? ए माइनाव, बि बिच्छु, सि खांखमा, डि खोजोमा। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन बि बिच्छु। मा जिबआ माब्लाबाबो उन्दुआ? ए मोस्रोम, बि खांखमा, सि माइनाव, डि एन्जर। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन ए मोस्रोम। 10 रांनि बिलाइ बानायनायाव बेसेबां रां खरसा जायो? ए 1 रां, बि 1 रां 1 फैसा, सि 1 रां 50 फैसा, डि 2 रां। बिनिनो कारेक्ट एन्सारा जागोन बि 1 रां 1 फैसा। आसामाव अइल रिफाइनारिया गासै मोनबेसे दं? ए 3, बि 4, सि 5, डि 6। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन बि 4। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।